खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों दि सिगांनि सरकाराव थामहिनबा BPF नि सरकारनि समाव मा जायोमोन बिथांमोना बै समाव माबायदि सरकारखौ सालायोमोन लाइमोनफोरनि सायाव बिथांमोना मा हाबा मावदोंमोन बेनि सायाव बुंथिना होदों बिथां राजु नार्जारिया बिथाङा बुंदों बै समाव आगोलनि जे सरकार बे सरकारा हाथियार हमनो थाखाय नारसोमदोंमोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया बे समाव लाइमोनफोरखौ आगोलनि जे सरकार बे सरकारा हाथियार हमनो थाखाय नारसोमदोंमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया आरो बेनि अनगायैबो राजु नार्जारिया गोख्रों बाथ्रा बुंबावदों सिगांनि समाव लाइमोनफोरखौ जौ जुवा फेग्रा मुवा लोंहोनो थाखाय थामहिनबा बिथांमोनखौ केम्प बानाय जौ जुवा बेदर लोंहोनानै बिथांमोननि जिउजों गेलेदोंमोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया थामहिनबा लाइमोनफोरखौ आन्दाय होदोंमोन होननानै बाथ्रा बुंदों राजु नार्जारिया नाथाय बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा बे समाव लाइमोनफोरखौ बुहुमनां खालामनो थाखाय थामहिनबा गोजौ फारसे बुहुमनि सुबुंफोरजों फेर फाथिनो हानाय बायदि खालामनो थाखाय जुजिगासिनो थामहिनबा नाजादों होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया बेनि अनगायैबो जे गेलेनाय बिथिङाव बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय जे सरकार बे सरकारा गोबां गेलेनाय दिनै सोलिबाय थानाय दुरान काप बायदि गेलेनायखौ बिटिआरआव लाबोनो हाबाय आरो लाइमोनफोरखौ गोजौ फारसे लांनो थाखाय खामानि मावबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया थारैनो मख'नांगोन जे बै समाव BPF खुंथाय समाव जे लाइमोनफोरखौ जे हाथियार हमनो थाखाय नारसोमदोंमोन आरो बे समाव बिथांमोना लाइमोनफोरखौ केम्प बानाय दोनदोंमोन आरो जौ जुवा गेलेहोनानै बेदर जाहोनानै लाइमोनफोरखौ बिथांमोननि जिउजों गेलेदोंमोन होननाय बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिया होबाय गोजोन्थों। जों जिहेतु बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि लाबोबाय बड'लेण्ड ओनसोलाव दिनै गिनांगौ जेबो गैला आर्मि केम्प मोनसेबो गैला उग्रपन्थी संगठन मोनसेबो गैला दिनै जोङो गरिब दुखिया रायजो राजानो जों न्याय होनो हादों आरो लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय जोङो जेरै दुरान काप जागासिनो दं जोंहा बेबायदिनो फुटबलल' नङा गोबां आयदायाव स्पर्ट्सनि आयदायाव जों जौगाहोनो हाबाफारि लादों बड'फा सुपार 50 मिशननि जोङो UPSC APSC खालामनानै नोंथांमोना नुबाय थांनाय बोसोराव देग्लायनि बोसोराव जोङो APSC आव 50 जननिफ्राय बांसिन जों APSC माने परिखाखौ पास खालामहोनो हादों आरो जों UPSC निखौबो मोजां मिजिं खालामगासिनो दं UPSC आवबो जोंनि गथ'फ्रा मोजां माने रिजाल्ट खालामनो हागोन होननानै जोङो लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे बादायलायनायनि मोनसे आबहावा लाबोनो जों नाजागासिनो दं सरकारा आगोलनि दिनाव सरकारा जेब्लायबो लाइमोनफोरखौहाय हाथियार हमनो थाखाय माने नारसोमदोंमोन उग्रपन्थी संगठनफ्राव थांनो नारसोमदोंमोन केम्प बानाय जौ जुवा बेदर जाहोनानै बिथांमोनखौ आन्दाय होदोंमोन फेग्रा मुवा बेसाद सोमदोंमोन उग्रपन्थी संगठनफ्राव थांनो नारसोमदोंमोन केम्प बानाय जौ जुवा बेदर जाहोनानै बिथांमोनखौ आन्दाय होदोंमोन फेग्रा मुवा बेसाद जाहोनानै आन्दाय होदोंमोन दा जों बे कालचारखौ फोजोबथारनानै लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गोग्गो थासारि लाबोनानै मुलुग दरबाराव फेर मारिनो हानाय बायदि जों लाइमोन प्रिपेयार खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दं नोंथांमोननि बयनिबो हेफाजाब मोनोबा जोंनि मिशनाव जों साक्सेस जागोन जों जिहेतु बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि लाबोबाय बड'लेण्ड ओनसोलाव दिनै गिनांगौ जेबो गैला आर्मि केम्प मोनसेबो गैला उग्रपन्थी संगठन मोनसेबो गैला दिनै जोङो गरिब दुखिया रायजो राजानो जों न्याय होनो हादों आरो लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय जोङो जेरै दुरान काप जागासिनो दं जोंहा बेबायदिनो फुटबलल' नङा गोबां आयदायाव स्पर्ट्सनि आयदायाव जों जौगाहोनो हाबाफारि लादों बड'फा सुपार 50 मिशननि जोङो UPSC APSC खालामनानै नोंथांमोना नुबाय थांनाय बोसोराव देग्लायनि बोसोराव जोङो APSC आव 50 जननिफ्राय बांसिन जों APSC माने परिखाखौ पास खालामहोनो हादों
आरो जों UPSC निखौबो मोजां मिजिं खालामगासिनो दं। UPSC आवबो जोंनि गथ'फ्रा मोजां माने रिजाल्ट खालामनो हागोन होननानै जोङो लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे बादायलायनायनि मोनसे आबहावा लाबोनो जों नाजागासिनो दं सरकारा। आगोलनि दिनाव सरकारा जेब्लायबो लाइमोनफोरखौहाय हाथियार हमनो थाखाय माने नारसोमदोंमोन, उग्रपन्थी संगठनफ्राव थांनो नारसोमदोंमोन, केम्प बानाय जौ जुवा बेदर जाहोनानै बिथांमोनखौ आन्दाय होदोंमोन, फेग्रा मुवा बेसाद सोमदोंमोन, उग्रपन्थी संगठनफ्राव थांनो नारसोमदोंमोन, केम्प बानाय जौ जुवा बेदर जाहोनानै बिथांमोनखौ आन्दाय होदोंमोन, फेग्रा मुवा बेसाद जाहोनानै आन्दाय होदोंमोन। दा जों बे कालसारखौ फोजोबथारनानै लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गोग्गो थासारि लाबोनानै मुलुग दरबाराव फेर मारिनो हानाय बायदि जों लाइमोन प्रिपेयार खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दं। नोंथांमोननि बयनिबो हेफाजाब मोनोबा जोंनि मिशनाव जों साक्सेस जागोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।